हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आरोबाव आंनि बे ब्रेन्डेन ब्लग चेनेलाव खनसेबाव बरायबावनाय जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअनि गेजेरजों आङो दंफैयो दायो मोनसे जायगायावहाय मोनसे तुक्राझार BBCA युथ केम्प होननाय जादों मोनसे जायगायावहाय तुक्राझारनि सिङावनो थानाय माने 7टा एरिया गासै 7टा एरियानो ओमफ्राय आइपवाली पिकनिक स्पट खाथियावनो जायो बियो आइपवाली पिकनिक स्पटजों एटाचखा बे युथ केम्प जागोना सेन्टारा जाबाय बरपेटा होनना बुङो नाथाय जादों इसिनि प्रग्रामा आइपवाली पिकनिक स्पट खाथियाव आरोना थ' बिदिब्ला आसा खालामो नोंथांमोना जोबजासे नायलांदो भिडिअखौ आरो जोंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक आरो कमेन्ट खालाम थ' बिदिब्ला जों भिडिअखौ जागायनोसै बे जाहैबाय लोगोफोरनि बियो गेट बेखौ लिरदों वेलकाम दिनैनिफ्राय जागायगोन प्रग्रामा दिनै 6 तारिख ना दिनै 6 तारिखनिफ्राय जानानैहाय 8 तारिख देवबार मोनासिमाव जाहैगोन माने देवबार मोनाव जोबहैगोन आरो नैबे जाहैबाय लोगोफोर बे दखान बानायदों बिथांमोना नै माथो मानसियाबो सिना जानासो है सिना जानासोबाव नै मानसियाबो नै ओमफ्राय नैबावबो सासे दङ नै सिना जाना गामिनिनोखा फुराना गामिनिनो नायदो आदाखौबो नै माखुब जावगासिनो दङ माबा माथो बानायनाय बुलाय नङारा बे हाखर जावनाया खुन्थिया गायनोसै नै बेहाय जाहैबाय दखान बानायलादों दखान बानायदों नै पेन्देलबो बानायगासिनो दं नै साहा दखाननि ना मायो स' लोगोफोर ओरै दखान दंजोबोमोन नै गासै जेरावबो ओरैबो दंजोबोमोन नै दखान नै बिसिनि दखान होनानै माबा सारायखौनो बावबोबायनो नै नङाबा बिसि गोजानाव फाथाबारियाव औ होनलाय थांब्रबमा लायनो हाखायो हिउ थांबाय हिउ फैबाय औ दे दे दखान गोजायो लोगोफोरनि साइदं खिस्लानि थाखाय बारा मोजां नुनाय नंलिया लोगोफोर माने एकदम साइदंआनो मोदान होबाय आरोना भिडिअखौनो मोजां नुनाय नंलिया अब्लाबो आसा खालामो नोंथांमोना जोबजासे नायलांदो लोगोफोर थ' जों हौरै थांनोसै दायो जोङो बै मेन जायगाजों थांनोसै जेराव जागोन प्रग्राम ना एसे सोंनानै लाहैनोसै लोगोफोर बेफोरो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनो बेखौ सायनामारा जाहैबाय आरोना पेन्डेल माने जायफ्रा बे युथ केम्पआव थाफैदों आरोना बिसिनि थाखाय जाहैबाय बियो थाग्रा थ' नायनि बिराद बुरजा जाथारगोन आरोना मानसियाबो गोलावथार नै माथो पेन्डेला बे थाफैथ'लायाख' दासो फैजेनगासिनो दं आरोना दा मोनानिफ्रायसो स्टार्ट जागोन नालाय मानसियाखौ नुथ'वाख' ओरैनोबो लाइन मोनसे दं नै मोनाजोंबो बै साहाजोंबो दङ नै बे जानो हागौ ओरै सिख्लाफोर नुबाय आङो लेडिसफोरनि जागोन बेयो हनै बे लेडिसफोरनिनो जागोन हरैथ' थांनाय नंला आङो एसे लाजिदबलाय लाङोबो सोरबा सोरबा थाफैजेनबाय आरो ने नोंसोरलाय मोनैथो बबेमोन औगुरि आच्छा आच्छा बिथांमोना जाहैबाय औगुरिनि थाफैजेनलाबायनाय बिथांमोना औगुरिनि होनदों नामा नोंसोरो मा भलुन्टियारफोरसो आच्छा आच्छा बिथांमोना भलुन्टियारफोरसोनो दे
बेनो जाहैबाय लोगोफोरनि पेन्देला माबा हकि थकिबो रायलायनाय खोनाबाय आं नै महायबा मा बियो जेनेबा अफिस ना मा बेलाय अफिस ना आच्छा आच्छा बे अफिस ना आच्छा नै लिरनाय दंखायो नै थ' लोगोफोर दायो जों बोरै बेरायहैनोसै हनै बैजोंहाय बिथरा सिङाजोंहाय नायलांदो जोबजासे साजायनायाबो डिजाइनफ्रा एसे मोजां नै डेक'रेसनफ्रा आखाइ लोहो लोहो मावबाय लोगोफोर गेम्बलबो गैया जाहैबाय दा डेक'रेसनफ्रा बिराद मोजां साजायदों लोगोफोर मोजां नुदों थ' जों बिदिब्ला सिङाव हाबलांदोनि लोगोफोर नायदो आरो बेखौबो दसे नायदो नै लोगोफोर लिरदों हनै दा 66 एनुवेल युथ केम्प 2023 युथ कमिटि बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन तुक्राझार गेटनावहाय नै लामायावहाय बिथाङा माबा सिथाबोगासिनो दङ प्लास्टिक जरा जाहाथे गोबोना सिङाव हाबलांनि लोगोफोर दामग्रा देग्राफ्राबो दंफैजोबखासै नै लोगोफोर साउन्ड सिस्टेमफ्रा स्टेजआलाय बेनोसै नै बिराद मोजां नुदों आरो नै लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बैजों थांनो नायबावदोंमोन आं लोगोफोर खिन्थु एसे लाजिदबनाय मोनबाय आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोफोर आरो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर हामबायसै।